दिनै गाबोननि समसिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादा 22 बोसोर आबुं जाफुंबाय। दा बेनि असिलायै आङो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। दा बेखिनि 22 बोसोराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर'नि मोनसे इम्पर्टेन्ट मोनसे आफाद, जे आफादा बर' हारिखौ दैदेननायाव, बर' हारिखौ गोथों लामाजों दैदेननायाव जोबोद सहाय होबोदों। दा आबसु नङामोनब्ला, अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबादि रल नङामोनब्ला, बर' हारिया दिनैहाय खम समायनि बिथोरावनो जेसेबां दावगादों, एसेबां दावगानाया जाफुंसार जानाय नङामोन होननानै साननो लाजायो। बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि रल बा बिहोमाया गेदेरथार। जों बेखौ बुंनानै फंसे फंनै बाथ्रा बुंनानै जों फोजोबनो हाया। दा जोंनि बर' हारिखौ मोनसे डिसिप्लिन हारि, आब्रुथि गोनां हारि दानायाव, बा जोंनि खम समायनि बिथोरावनो जोंनि फरायनाय दावगानाय, जों जे माबादों बे माबानाया जोंनि थाखाय सम्भब आबसुनि थाखायनो जादों। बेवहाय आबसुआ जेरावबो रल लाबोदों, साहित्य सभाजों लोगोसे खामानि मावफाबोदों आरो बर'नि अलखद समाव राजनितिक भाबैबो एखम्बा बाहागो लानानै बा बिसायख'थिफ्राव लोगो लानानै बर' हारिखौ फोजाखांनाय बा फोजौनायाव सहाय होनो बाध्य जादों। दा जोंनि बर' हारिनि जेंना जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सरकारखौ नारसिननो गोनां जानायाव आबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामनांदों। आन्दलन खालामनायनि गेजेरजोंनो जोङो जांख्रिथाय लाबोनो हादों आरो मोनसे आब्रुथि गोनां हारि हिसाबै दानायाव हेफाजाब होदों। दा बेफोरबायदि गोबां रलनि थाखाय बा बिहोमानि थाखाय आबसुनि बे 22 बोसोर आबुं जानाया जोबोद ओंथि दङ। बे जास्ट ओंथि गैयै 22 बोसोरल' नङा, बे ओंथि गोनां 22 बोसोर जानायाव आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। आरो बेवहाय फैगोन बोसोरफ्राव बर' हारिखौ बेबादिनो गेरेमसा हारि दानायाव आबसुनि रल लानाया जेरैबादि लाबाय थादों, बेबादि लाबाय थानायनि गेजेरजों जाफुंसार जागोन। आरो बेखौनो आं मिजिं थियो। आं बेखौनो आनान गसाइनाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ आं बाहाय फोजोबनाय जाबाय।